डायसिसनि बिशप माइकेल कासिउस्टपो आरो पायरिस प्रिस्ट जोंनि फादार एम्ब्रोस मोसाहारि फादार एडवार्ड कुजुर एसिस्टेंट पायरिस प्रिस्ट आरो लोगोसे दिनैहाय सेलिब्रेशन खालामनायाव नुजाफैनो हानाय फादार एन्टनी स्वामी जायहा सिगांनि पायरिस प्रिस्टमोन आरो गोबां फादार्सफोर दं आंनि लोगो फादार्सफोर आरो जोंनि गिदिर फादारफोर दङ सिस्टार्सफोर दङ आरो जेसेबांनाखि दिनै नुजाफैनो हानाय गामिनि लिडार्सफोर आरो लिंहर जानायफोर नोंसोर बयखौबो आं दिनै बे समावहाय बिशप स्वामीनि नामै आरो बिशप स्वामीनि जानानै दिनैनि जेसेबांनाखि फिसा सारमोन होनो होदों आंखौ सर्ट सारमोन होनानै बेनिखायनो बेयाव गसंनाय जाबाय आङो बिशपनि नामै दिनै जों बे समाव रंजादों बाजादों मानो होनोबा बे जोंनि रंजानांगौ सम दिनै जोङो रंजानाय जों गिर खनदों आरो जोङो मेथाइ खनदों आरो मोसादों मानो होनोबा नोंथारगौ जोंनि थाखाय बे रंजानांगौ सम बेनिखायनो जों दिनैहाय बे जायगायाव जमा जादों आरो रंजादों मानो बेखौ नोंसोर बयबो मिथिगौ मानो रंजागासिनो दं मानो जों रंजादों दिनै बेखौ नोंसोर बयबो मिथिगौ बे गिर्जाया आरो बे जायगायावहाय फोथायसुला फोथायसुलिफ्रा 100 बोसोरसिम प्रभु जिसुनि नामै प्रभु जिसुखौ फोथायनानै प्रभु जिसुनि सायाव भरोसा लाखिनानै गावनि जिबनखौ खांलांगासिनो दं आं बे जायगाखौ मिन्थिया नङा आं बे जायगाखौ बिराद मोजां मिन्थिगौ मानो होनोबा बहुत समावनो आम्बगाव पायरिसआव बुंनो थाङोबा बांसिन बे जायगायावनो फैनानै आङो मिसाब्रि दानाव भाग लाफैनो हाबाय थांनाय बोसोरनि डिसेम्बर मासावबो क्रिसमासावबो आंखौ बोरैबा बेयावनो इसोरा थिनहरनाय जादों आरो बेबायदिनो बे जायगाखौ बे गामिखौ न'खरफोरखौ आं मोजाङै मिन्थिगौ आरो बे समाव आं खोनादोंमोन बिसोरो बे सरनापारा गामिया 100 बोसोर जाबाय बारलांबाय मानो होनोबा 1925 निफ्रायनो बे जायगायावहाय फोथायसुला फोथायसुलिफोर दं प्रभु जिसुखौ अनग्राफोर दं प्रभु जिसुनाव फोथायग्राफोर दं आरो बिसोरो 100 बोसोर सिगां माबायदिमोन बेबायदि नंलिया बे गिदिर जोंनि थाखाय रंजानांगौ सम दिनैहाय मानो होनोबा इसोरनाव फोथायग्रा मानसिफ्रा मालाबाबो गोमानाय नङा जिसुनाव भरोसा लाखिग्रा मानसिफ्रा मालाबाबो गोमानाय नङा जानो हागौ जों जोंनि जिबन खांनाय समावहाय जोंनि बे जिबन खांनाय समावहाय जों गुबुन मानसिफोरखौ गुबुन बुस्थुफोरखौ गुबुन जायगाफोरखौ फोथायनांगौ आरो लाखिनांगौ जानो हागौ नाथाय बिनिफ्राय बांसिन जों इसोरनाव फोथायनानै जिसुनाव फोथायनानै थायोब्ला माबायदि जोङो देरलांगोन माबायदि जोङो गावखौनो गावनि खर'खौ गोजौ थिखांनानै थाबायनो हागोन बेखौ दिनै जों नुनो मोनदों बे जायगायाव आं सोंदोंमोन थांनाय बोसोर डिसेम्बराव फैबोला माब्रै नोंसोरनि गामिया किसुमाना खोन्थादोंमोन आंनो बे जायगायाव हा हु गैया गायग्रा हा गैया नाथाय थाग्रा न'ल' दं थेवब्लाबो मानो इसेबां गाजा गोमजा मानो इसेबां नोंसोरो गरिब नङा नाथाय बांसिनानो बहुत माहाजोन इसोरनि होनाय दान होननानै बुंदों इसोरनाव फोथायग्राफोर जोङो आरो इसोरनि होनाय दान बेफोरो आरो जोङो खालमासि फेब्रुवारि मासावहाय जों 100 बोसोर 100 बोसोर सेन्टेनारि सेलिब्रेशनखौ जों खालामनो थांगासिनो दं नोंथारगौ बे दिनै जों जेसेबांनाखि लिंहर जादों बे गामिजों लोगोसे जों बयजोंबो लोगोसे जों बयबो दिनैहाय इसोरखौ गाजा गोमजायै हामबाय होदों बाख्नायदों खुलुमदों दामदों मोसादों आरो गित खनदों मानो होनोबा जोंनि थाखाय रंजानांगौ सम दिनैहाय रंजानांगौ सम रंजानायजों जों मा खालामदों दिनैहाय जों विटनेस होगासिनो दं जों इसोरनाव फोथायग्राफोर जों विटनेस होगासिनो दं जों इसोरनि फोथायसुला फोथायसुलिफोर दिनैहाय जोङो गिर्जानि माबाखौ नायोब्ला रिडिं फरायनायखौ नायोब्ला जोङो सोलायाखै दिनैनि दिननि रिडिंखौनो लादों जों फार्स्ट रिडिं सेकेन्ड रिडिं आरो गस्पेल रिडिंआ दिनैनि दिननि रिडिं बियो जों मालाबाबो फादार आम्ब्रोसाबो सायख'वाखै आरो नोंसोर बेयाव जायफ्रा दिनैनि बे खुंथिखौ खुंदों बिसोरबो बेखौ सायख'वाखै नाथाय मा जोंनि थाखाय फुरा देशआवनो दिनैनि 16 तारिख फेब्रुवारियाव आरो 6 सानडे अफ द अर्डिनारि माबायावहाय मा फरायनाय दं बे पार्टआ जोबोद मोजां आं गुसुङै आंखौ बुंदोंमोन गुसुं हो होननानै बेनिखायनो आं गुसुङै दिनैनि पार्टखौ बुंनो सानदों फार्स्टआव जों खोनानो मोनबाय जेरेमाया नाबिया
जेरेमिया नाबिनि लिरनाय लेखानिफ्राय जों खोनानो मोनबाय दहाय फार्स्ट रिडिंआव जाय मानसिया इसोरनाव भरोसा लाखिनानै जीबन खांगोन जाय मानसिफ्रा इसोरनाव फोथायनानै गावनि जीबनखौ खांलांगोन बे मालाबाबो गोमानाय नङा होननानै जाय मानसिया बिपरीत बुंदों जाय मानसिफ्रा मानसिनाव फोथायगोन बे दसे समल' बे मानसिनो हेफाजाब होनो हागोन जाय मानसिया इसोरनाव फोथायगोन इसोरा एभार लिभिं इसोरा मालाबाबो थैयाखै इसोरा थैनानै थांखांफिननाय इसोर बियो बे इसोरनाव फोथायगोन बिनि फोथायनायनि फिथाइया मालाबाबो जोबनाय नङा बिनि फोथायनायनि फिथाइया थायबाय थागोन बिनि फोथायनायनि फिथाइया मालाबाबो राननाय नङा बिनि फोथायनायनि बिफाङा मालाबाबो थैनाय नङा मालाबाबो राननाय नङा दिनैहाय फार्स्ट रिडिंआव बेखौनो खोनानो मोनबाय जों जुदि इसोरनाव फोथायोबा बिनि फोथायनायनि फिथाइया थायबाय थागोन बिनि फोथायनायनि बिफाङा गोथाङै थाबाय थागोन बिनि फोथायनायनि फिथाइखौ मोनबाय थागोन दिनै बुंनो थाङोबा बे सरनापारा जायगाया गामिया न'खरफ्रा हामबाय होनायजों लोगोसे बे समावहाय गोसोखांबाय थाबावदों बै 100 बोसोर जायफ्रा दिनैहाय थैनानै थांबाय रुंसारि जानानै थांबाय बै ग्रट'नि साइडआवहाय फाउन्डार्सफोरनि नामफ्रा दङ किसुमान फाउन्डार्सफोरनि नाम बर'नि बिराद मोजां रोखायै लिरनानै गालांदों बिसोरनि नामखौ जायफ्रा फाउन्डार्स बे जायगानि बे गामिनि आरो बे मन्डलीनि नोंथारगौ बिसोरो फोथायनाय आरो बिसोरो गावसोरनि खामानिखौ मावनानै थांबाय फोथायनायनि फिथाइखौ बिसोरो फोनानै थांबाय फोथायनायनि फिथाइखौ बिसोरो बिफांखौ बिसोरो गायनानै थांबाय फोथायनायनि जि फिथाइ बेखौ जाहोनानै थांबाय दिनै नों आरो आंनि बा जोंनि दायित्वसै दायो जों बयनिबो दायित्वसै दायो बे फोथायनायनि फिथाइखौ बे फोथायनायनि बिफांखौ जों माबायदि गोथाङै लाखिगोन जों माबायदि बेखौहाय बाहायगोन जोंनि जिबनाव मानो होनबा फिथाइफ्रा सामथाइफ्रा जोंनि फिथाइ सामथाइ बुस्थुफ्रा जों बेखौ बाहायनानै जाहाथे जों गोथाङै थायो आरो जों इसोरनि महिमा खालामनो हायो बिनि थाखायसो जों बयबो आरो इसोरा जोंखौ बयखौबो दादों जों जाहाथे जिन्दा थानानै जों जाहाथे गोथाङै थानानै जों जाहाथे जोंनि फोथायनायखौ गोख्रों लाखिनानै जोङो मोजाङै फिथाइ थायबाय थानाय बायदि आरो जों विटनेस खालामनो हानाय बायदि जों गावनि फोथायनायखौ फोगोमनानै लाखिनो हानाय बायदि जों गावनि फोथायनायखौ मालायनो दिन्थिनो हानाय बायदि दिन्थिथिंनायल' नङा नाथाय जों गावनि आखल आखुजों ख्रिस्टियान बुङोब्ला ख्रिस्टियानफ्रा सोर आरो ख्रिस्टियानफोरनि गुनफ्रा माबायदि जानो नांगौ बाइबेलाव फोरोङो फारसेथिं सोरबाबा फारसेथिंबो सोरबा जानो थाखाय गथायनाय जों फारसेथिं सोरबा जायोबा बे आंखौ आखाइजों सोबादों आं बेखौ ग्लभ्स गाननानै सोबागोन बिदि नङा आं जेब्ला स्कुलाव फरायोमोन बे समाव खोनायोमोन आंखौ बिथिं सोबादों आं बिथिं सोबागोन बिथिं एसे गुरैसिन ना फारसेथिं गुरैसिन आंखौ बिथिं सोबादों आं बिथिं सोबागोन हाराजों सोबागोन आं बेखौ मा बे बदला लानाय ख्रिस्टियानफोरखौ बेबायदि खालामनो थाखाय लिंहराखै ख्रिस्टियानखौ बुंदों मा नोंखौ जुदि फारसेथिं सोबायोबा फारसे खावलायखौ सोबायोबा फारसेथिंबो नों राजि जा नों अफारिं खालाम फारसेथिंबो बेसो ख्रिस्टियाननि नियमा दिनै गाहाम बाथ्राया बेखौनो खोनानो मोनदों जों दिनैहाय दुखु सैनानै दंबा नोंथारगौ नोंनि दुखु सैनायनि फिथाइया गोबां आरो गोबाव जोरगोन आरो गोबाङै एरलांगोन होननानै बुंदों नोंनि दुखु सैनायनि फिथाइया नों दुखु सैनाय पजिटिभलि नों जुदि दुखु सैयोबा नोंनि पजिटिभ दुखु सैनायनि फिथाइया थायगोन जरुर थायगोन बियो दा नङाबा गाबोन थायगोन गाबोन नङाबा समफोर थायगोन बे जोंनि फोथायनाय दिनै 100 बोसोर दिनै जोंनि बे सेन्टेनारि सेलेब्रेसन समावहाय जोङो बेखौनो मिजिं लानानै दिनैहाय इसोरनाव खावलायबावदों बिबावदों जाहाथे जेरैबायदि जों बयखौबो बे गामिफोरखौ न'खरफोरखौ एरलांहोदों मा गैयामोन गासैखौबो होदों आरो मा नांगौमोन बेखौ इसोरा जोंखौ गावनाव फोथायनायखाय गावनाव भरोसा लाखिनायखाय जोंखौ बयखौबो जोंनो बयनोबो बेखौ गथायनानै होबाय थादों जि नांगौ बेखौ होदों जोङो बुक अफ डिउट्रनमी ओंखारलांनायनि चैप्टार 7-9 आवहाय
chapter 7, 9, book of Deuteronomy आव लिरनाय दं आं इंग्लिश बुंनानै फरायनो सानदों book of Deuteronomy chapter 7 verse 9 आव लिरनाय दं Know therefore that the Lord your God is God, the faithful God who keeps covenant and steadfast love with those who love him and keep his covenants to 1,000 generations. मिन्थिनानै ला होननानै बुंदों ओंखारलांनायनि chapter 7 आव 9 आवहाय मा लिरनाय मिन्थिनानै ला जोंनि इसोरा जोंनि प्रभुआ इसोर आरो बियो faithful थार मा बुंगोन faithful खौ फोथायजाथावथार बियो फोथायजाथावथार जाय गावनि covenant गावनि जेरै अननायजों जेरैदि खामानि मावबाय थायो बेखौ मावबाय थागोन बियो covenantखौ आरो बिनि अननाया steadfast बिनि अननाया नोंथारगौयै अनबाय थागोन बियो आरो लोगोसे बि गावखौ अनग्रा आरो अननायजों बियो जोंनो गावनि covenant गावनि फोरोंनाय गावनि हुकुमफोरखौ दोनगोन जोंजों लोगोसे आरो बे हुकुमजोंनो जोङो जीबनखौ खांलांबा जों 1,000 generations 100 generations ल' नङा thousands ल' नङा 1,000 ल' नङा thousands generation जोङो थांनानै थागोन दिनै बे रंजानायनि सम जोंनि थाखाय मानो होनोबा बे 100 बोसोर समावहाय जों नोंथारखौ गोसोखांनो नांगोन बे फोरबोखौ जाय फोरबोआ जोंखौ अननानै मा गैयामोन गासैबो होबाय आरो बे जायगानिफ्राय सिस्टार्सफोर दं गोबाङानो फादार दंना गैया आं मोजां मिथिया सिस्टार्सफोर दं आं बेखौ मिथिगौ लिंहर जानाया बे गामिनिफ्राय मोनबाय लिंहर जानाया बे गामिनिफ्रायबो मोनबाय मानो होनोबा इसोरा जायखौ अनो बेनो लिंहर जानायनि बोरखौ होयो आरो लिंहर जानाय मानसिनो गावनि बोलो गोहो आरो हेफाजाबखौ होथारगोन आरो होयो जोङो सान पलनि चिठी लेटार फिलिपियान्सफोरनि लिरहरनाय chapter 3 letter of St. Paul to the Philippians chapter 3 verses 13 निफ्राय 14 आव जों फरायोबा बेखौ आरो नुबावनो मोनगोन मा दं बेवहाय Philippians 3:13 to 14 आव मा लिरनाय दं Forgetting what is behind and straining towards what is ahead, I press on towards the goal to win the prize for which God has called me heavenward in Christ Jesus. आं गासैबो आंनि बे दुनियानि बुस्थुफोरखौ आंनि निजे होननानै बुंनाय बुस्थुफोरखौ आं बावगारनानै इसोरा मा प्रमिस खालामदोंमोन मा होनो थाखाय आंनो थाखाय प्रमिस खालामदों बेखौ मोननो थाखाय आं आवगायनानै थांबाय थादों आं आवगायलांबाय थागोन आंनाव मा दं आंनाव मा गैया बेफोरखौ गासैखौ बावगारजोबनानै आंनाव मा मोननांगौ दं मा मोननांगौ गैया बेखौ गासैखौबो बावगारजोबनानै आं प्रभु जिसुनाव नांथाबनानै थागोन आरो नांथाबनानै थानायजों आं बिनि हुकुमफोरखौ मानिनानै आं मा खालामगोन आङो बै जिसुआ दि प्रमिस खालामदों गावखौ अनग्राफोरखौ हेभेन सोरगोखौ होनो थाखाय बे सोरगोनि दानखौ गुनखौ मोननो थाखाय आं समायथाव खालामबाय थागोन गावखौनो होननानै बुङो बे जाबाय सान पौलुसआ गोख्रोङैनो जों बयखौबो फोरमायो आरो बुङो लोगोसे दिनै बे समावहाय सानबावनो नांगोन जोङो जों बयबो बेयाव सेलिब्रेसन खालामनो फैनायावहाय नोंथारगौ